खुलुमबाय लोगोफोर तो फाइनाली बडलेण्ड बुब्लि निउज चेनेलनि सायाव एफआईआर होनाय जाबाय। एफआईआर होनायनि मेन जाहोनानो जादों जोंनिनो बारग' चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारी सारनि सायाव बडलेण्ड बुब्लि मुंनि निउज चेनेलनि गेजेरजों मोनसे गनाय जाथावै पोस्ट होदोंमोन। बे पोस्टनि सायावनो बग्रिबारि पुलिस स्टेशन पर्बतजरा डिस्ट्रिक्टनि बीपीएफ दोलोनिफ्राय एफआईआर होनाय जाबाय। बेनिनो मोनसे भिडिअ क्लिप नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन। जे दिनैनि जोंनि केस बा एफआईआर होनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जे थांनाय मैया 8 तारिख 1 मार्च 2025 बेलासि समाव बडलेण्ड बुब्लि मुंनि पर्टेल चेनेला जोंनि मानव गेदेर बारग' बीटीसीनि चिफ एबा जोंनि बीपीएफ दोलोनि प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारीखौ नंखाय एबा गाज्रि बानसावनानै बिथांमोना गावसिनि पर्टेल बा मोखां बिजाबाव फोसावदों। दा बिनि बेरेखायै बडलेण्ड बुब्लिनि चिफ एडिटर बिथांमोननि एगेन्स्टै जों दिनै बेहाय बग्रिबारि पुलिस स्टेशनाव पर्बतजरा डिस्ट्रिक्ट इउथ बीपीएफनि जानानै जों एफआईआर होनाय जादों। जोंहा साजाया बेनो जे बडलेण्ड बुब्लिखौ बेन खालामनांगौ आरो जे बडलेण्ड बुब्लिनि जे चिफ एडिटर बिथांखौ आयेननि राहा लानांगौ। आरो लोगोसे आङो बेखौबो बुंनो लुगैदों जोंनि सेन्ट्रेल बीपीएफ कमिटिखौ जाहाथे बडलेण्ड बुब्लि रादाब चेनेलखौ जोंनि बीपीएफनि गासै प्रग्रामफ्राव माबाफ्राव माने बयकट खालामनांगौ आरोखि बिथांमोनखौ लेंहरनो मोना। नोंथांमोना भिडिअनि सायाव माबा मोनसे बुंनो गोसो दंब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंनो हागोन। तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। थैंक यू फॉर वाचिंग, लव यू ऑल, बाय।